नायलाय खोथियाखौ बहरदों नालाय नायलाय हाब्रु थिनो ना फिनजोबो माथो बिलाय आइ नै फुखांनाया फुखांनाय खोथियाखौबो हाब्रु बुना हरनायसो दोनो आरोना लोगोफोर नायलाय बामबुलाया जेबो रोङा मिथिया बेसे बिगा गायगोन होनदों आरो नोंखौ गायजोबखागोन आरो जेसेबां दं जेबो मिथिया बिगा बामबुलाया बिगा बेसे दं नै लोगोफोर आङो बामबुला बिदानि टुपि गानदों नै हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय चैनल स लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चैनलाव फिन बरायफिनबाय स लोगोफोरनिया दिनै जोंहा खोथिया फुदों ओमफ्राय आंबो फैबाय आरो खोथिया फुनो होननानै फार्स्ट टाइम लाइफआव आं फुफेरबाय दिनै खोथिया ओमफ्राय जा मिनिजाबाय नायदो लोगोफोरा माने आं फुनो मोनफेराखैमोन आरो आगोलाव बिदि बे आंनि फार्स्ट टाइम आरो आं खोथिया फुनाया स नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम स थुदो बिदिब्ला दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर नैया खोथिया फुदों जोंहा ओमफ्राय आङो एकदम फुदला फुदि जाजोबखाबाय स फार्स्ट टाइम आं खोथिया फुदों दे लोगोफोर ओमफ्राय जा मिनिजाबाय मानसिफोरजों दाब्लियाथ' जा मिनिबाय आंखो माने जेनेबा आं फार्स्ट टाइम फुदों नालाय ओंखायनो बारा जायाखैमोन आरो दाब्लिया हनै नायनो फैदों दाब्लिया लाबोदों बिनो बामबुलानो दाब्लिया ओमफ्राय नायगासिनो आरो फुनायखौ नायदो गस्लाफोरा जा लेथ्रा जाजोबखाबाय आंना गनेशा आखासेल' हरनो आखासेयावनो आखासेल' फुबाय लोगोफोर दाब्लि आखासेयावनो इमान लेथ्रा जादों ओइ नोंसिनि जेक्सन फार्स्ट टाइम नालाय लोगोफोर ओंखायनो बांद्राय रोङाखै आं हा बै आखासेखौनो खार' मुखौ आं हायाखै एसेसो खादों नोंनिया बोरै आं मिथिया आखासे साखासे आं जेबो मिथिया फुनांगौ फुदो आरो आङो मिथिया बेफोरखौ खानाय सानाय आं जेबो खायाखै जास्ट फुनांगौ फुदो आरो आङो इउटुबार नालाय मालाय ओंखायनो जेबो रोङा आरो इफोरखौ नङा इफोरखौ माने जेनेबा आं फैफेरामोन नालाय माने जोनोम जानायनिफ्राय दासो फार्स्ट टाइम लोगोफोर फार्स्ट टाइम खोथिया फुदों स आखासेयानो स्टाइले दाब्लि दादा आखासेयाबो स्टाइल खालामनाङा दाब्लि दे बामबुला मा खबर लोगोफोर हाला आं थांसै न'आव मानो फुनो हाला फुनायाबानो जागोन आखासेल' फुबाय आं बाजारलासै थारनै फुखांसिगौमोन होमबा मानो फुवाखै दा फुवा आंखौ फुंनिफ्राय लिंजाना दा सान्दुं गोसा जाबाय ओंखायनो आं दा फुथ'ला लोगोफोर सान्दुंआनो गैया बारा जोंहाबो फुनो दङ ओमफ्रायो आं मानसि नागिरदोंसो आरो ना फुनो आं हारसिं फुजोबनो हाया नालाय नों थांगोन आखासे फुग्राया थांगोन दे जि हायो ने लोगोफोर दे जागोन दे जि हायो थांसिगोन आरो आखासेबाबो ओमफ्राय माला गायगोन बामबुला नोंस्रा आं मिथिया जेबो मिथिया आं माला गायगोन बिगा बेसे गायगोन मिथिया बेसे बिगा गायगोन होनदों आरो नोंखौ गायजोबखागोन आरो जेसेबां दं जेबो मिथिया बिगा बामबुलाया बिगा बेसे दं गासैजों 6 बिगासो गायगोन आरो बिस्रा बामबुलामोना खोन्थानो रोङा बियो खोथियाखौबो बेसे आखाजों थारसि जायो बेखौ बुंनो रोङा आरो ना लोगोफोर 6 आखाजों थारसि जायो ने लोगोफोर खोन्थाहरदो जायोबो जायो दब्लायसेखौबो रोङानदां आरो बुंनो दब्लायसे दब्लायनै जेबो रोङायो जादों दासो मोजां नुदों बामबुला दै होदो आथिङावबो बामबुला गनाव बुनाङा देलाय आथिङाव खनसे बुलाय नायलाय बामबुलाया थखनावसो बुयो लासै लासैनो खनबसे बुबाय थादों नों गनाव बिदि लासै बुयो खोनसेयावनो ज्राद गोसा होनो हाया खोनसेयावनो गोसा ज्राद बुनाखा अरे बोलोखौनो होआखै बे नोङो दाब्लिखौ मा बुयो भिडिअ बुनोखोबा बोलो होनो हायो बियो बिराद गाज्रि बि बामबुलाया नायलाय खोथियाखौ बहरदों नालाय नायलाय हाब्रु थिनो ना फिनजोबो माथो बिलाय आइ नै फुखांनाय खोथियाखौबो हाब्रु बुना हरनायसो दोनो आरोना लोगोफोर नायलाय बामबुलाया जेबो रोङा गाफ्लानोल' रोंगौ बियो उदै सादोंना थगायनोल' रोंगौ बियो बामबुलाया नों एसे गेंग्रा गेंग्रा साइड साइडबो एसे थोंजों थोंजोंबो नाङा थोंजों थोंजों बोबाथाय खोथिया जयो ओमफ्राय आरो हाया गुनो नागिरा बुरजा बुरजा फैयो औ एसे गेंग्रा गेंग्रा तेरे तेरेबो आइनिया नोंसा न'सो देखायो दानिया ओंखायनोथ'
ओइ नायमायनाय बाजैमोनखौ नायमायनाय नै होमबानिया बारा हाफैया आरो ना बाजै बाजैखौ नायना ला बे बाम्बुलाया थोंजों थोंजों बोयो अरे ओइलाय दालाय माथो हायानो फैयाखै फैदों दा गावहा थोंजों थोंजों बोयो हो गणेशखौ बुदलाना हो उनथिंजाय गेजेराव थाना सिद्ध जाजोब्बायना सा लोंनायफोरखौ थिखांनांगोन बै बाम्बुलिफोरखौ ओइ नै नै बाम्बुलाया मोसाबावो खोथिया फुनो फैनायानो दे मोसा बेखौनो फै स' लोगोफोर दा जों साहा लोंसै साहा लाबोबाय जोंनो हो सोरो नै फिसाया इयाव जगन ना इयाव जगन आं बेयावनो मा जगोन बेयावनो जिरायगोन हाला खोथिया फुनानै लोगोफोर एकदम मेंबाय दाब्लिखौ नायदों मालाय थुफि गानलायलायबाय दाब्लिया लाबो आं साया बाथिदां बाथि नङा खुरै खुरै दाख्लै दङ मिनि जासिगोन आं बाथि होननानै नोंनियालाय मायाव जगोन हा अ लोगोफोरनि बिस्कुटखौ सोमनानै जानांगोन बिराद गोथाव नाङो ओइ बेंरा देनायग्राफोरा बिस्कुटखौ सोमनानै जाबा गोथाव ने नै लोगोफोर आङो बाम्बुला बिदानि थुफि गानदों Yung mali. Doon singra lang singra. Singra. Iya saya kan pak. Labang. Labut. Dah selap dah, melang bus tu kan. मा बेदर बयला गासिबो जागोन So लोगोफोर आं न'आव फैबाय नै जा फुदला फुसि जाजोबखाबाय आङो ओमफ्राय दा दुगैहैनोसै